खुलुमबाय कामेश्वर बर' सेननि जानानै फिनसबाय खोब गोसो गोथार जाबाय दिनै मोनसे कन्टेन्ट लाना फैदों बे जाबाय देग्लाय बोसोरनि मेट्रिक पास जानाय एबा फार्स्ट डिभिजन लानाय गथ'फोरखौ मान होनाय एबा बरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। गिबियावनो जोङो बुगिजिलि ओनसोलनि सिङाव थानाय सिजुगुरि गामियाव फैदों सासे फंबाया फार्स्ट डिभिजन लादों। स' बिथांमोननि खाथियाव बिथांजों जाथाय मोगा-मोगि सोंनोसै बिथाङा मा जानो लुबैदों आरो बेसेबां पार्सेन्टेज लादों। स' फैलाय खाथियाव फंबाय देग्लायथ' नोङो फार्स्ट डिभिजनाव मेट्रिक पासखौ उथ्रिनो हादों। स' गोसोआव माबायदि मोनदों एसे फोरमायना होदो। गोसोआवथ' मोजाङानो मोनदों। आं ओरैनो आंना एसां टाइम टेबल गैयामोन। टाइम टेबल गावनि गोसोजों सम मोनबानो फरायोमोन आरोना। ओमफ्राय मा फरायसालियाव फरायनायमोन? आंथ' खाथिनिनो बिएन एकाडेमि फरायदों। स' बिथाङा बर' मिडियामआव फरायनाय आरो बेसेबां नम्बर लानाय जादों? गासै 444 ओमफ्राय पार्सेन्टेजआ 73। जोबोद मोजां। बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथाङा 441 गासै नम्बरजों 73% लानानै देग्लायनि बे 2025 मायथाइयाव फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनो हादों। स' बेनिखायनो जोंनि आफादनि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरो आरो लोगोसे बिमाखौबो एसे मिथिनो लुबैगोन जाहाथे बिमायाबो माबोरै गोजोननाय मोन्दों जाहाथे गावनि फिसालाया जाहाथे देग्लाय फार्स्ट डिभिजन मोननायनि थाखाय। मा होनगोन जों बिमाफोरा फरायनो हायाखैमोनबाबो रोङाखैमोनबाबो जों गावनि गोसोजों फोरोंनो हायाखैमोनबाबो जितुनिखि फरायसालियाव थांनानै सार मेडाममोननि फोरोंनायजोंनो गथ'आ बेसेबां उथ्रिसारनो हाबाय गोजोननायानो मोन्दों। अब्लाबो गोजोननाय मोन्दों होननानै बांद्राय देखायनो हाया गोजोननायखौ गथ'फोरनि सिगाङाव। बांद्राय माबा खालामनानै देखायबाथ' इसोर आरो दाउ थांफिननो नागिरोना बेनि थाखायनो गथ'फोरखौ एसेबां मोजां मोन्दों होनना बांद्राय माने फर्टिकआव दोननाय जायाखै। हमनानै ला न'खरावबो एसे मा होनगोन सोलिनायफोरा खस्थ' हिसाबावहा बेफोरबायदिनो सोलिनानै आरोबाव नाजानो सेस्था खालाम जाहाथे दा गोरिबाव थानायनिफ्राय एसे उथिखांनो हानाय गोहोखौ लाबोनो थाखाय सेस्था खालाम होननानै बुंबाय थायो आरो आङो राजाखौ। बिदिनो गैया होननानै गैया दाउट जानो नाङा, सोरनिबा मिनि जानायजों दाउट जानो नाङा, गोसोजों बहुद हास्थायनानै मोजां खालामलां बिदिनो बुंबाय थायोमोन। आरो सम मोनब्लानो फराय बा उन्दुनाय समावबो उन्दु, जानाय समावबो जा, बेरायनाय समावबो बांद्राय लोगोफोरजों ओंखाराब्लाबो लोगोफोराबो गाज्रि मोनो ओमफ्राय बांद्राय बादा खालामामोन। थां सम बायदियै न'आव मोनफैफिन बा गामियाव ओंखारलाङोबाबो सोङोमोन आं माहा थांनो, सोरजों थांनो आरो मानो थांनो, मा समाव मोनफैफिनगोन बेफोरखौ मिन्थिखांनायनि उनावसो थिनहरनाय जायोमोन आरो गथ'खौ। ओमफ्राय गथ'आ फैयोमोनबो बिमानि खोथाखौलाय दिनैसिम बारनाय बायदि मोनाखै आरो दा बारथों सानदों होनना गथ'आ बुंदोंमोन 95% लानो थाखाय आं हास्थायदों। हागोन हाया बेखौ बुंजोबनो हाया खिन्थु आं सेस्था खालामगोन सारमोन होननानै बुंदोंमोन। नाथाय गथ'आ मा होनगोन हरखाबैनो मायाबा मोनसे गोब्राब जाथाय बायदि जाब्रबनानै होदों। गाबोन बायदि परिखामोन, दिनै बायदि बेलासे समनिफ्रायनो बियो गोसोआव रां फारां जादोंमोन। मा जानानै जादोंमोन बेखौबो हमस्लाबनो हायाखैमोन गावबो। मा होनगोन बे समाव बिमानि खोथा बाराखैमोनबाबो गथ'आ गावनो बुजि मोनाखैमोन बिमाया मा होनदों बेखौनो बावगोमोलायनाय जादोंमोन। बिनि थाखाय गथ'आ परिखाखौ जोबोर खस्थ'यै होनाय जाबाय। न'निफ्रायबो थांनानै होनो मोननाय जायासै। बिएन एकाडेमिनि सारमोनानो लांनानै माने हस्टेलावनो दोननानै बिसोरनो गावनि नोजोरजों नायनानै गथ'खौ परिखाखौ लिरहोयो। जाहाथे बेबायदि लिरनानैबो दा बेमारनि गेजेरजों लिरदोंबाबो दा एसे मोजाङानो फैबाय। हमनानै ला इसोरनि बिएन एकाडेमिनि फरायसा फरायसुलिफोरनि भितराव माने टपारा बे जोंहानि राजायानो जाथ'बाय दायो बेबायदि आरो। ओमफ्राय दा मोजाङानो मोन्दों। एडमिसनखौ आं दाबो होनो हानाय जायाखै। हमनानै दा लोगोफोरा प्राइभेटाव लादों, प्राइभेटाव मोनासै होननानै दुखु दाजा होननानै आं बुजायबाय दं गथ'खौ। सरकारियावनो होगोन, जों जेब्ला गैयानोब्ला गुबुनजों बोरै खारफानो हानो बिदि होननानै आं गथ'खौ बुजायदों। गथ'आबो बुंदों जागोन दे मामा, नों जि बुङो बेनो जागोन, मानिनानै सोलिगोन। फरायसालिया गासैबो एखे, गावनि गोसोनि हमथानायनिसो खोथा। मोजां गाज्रि लोगोखौ जों बे फरायसालि उन्दै समावबो मोनो, खिन्थु गोसो हमथानो हाबानो गावनि सायावसो मामा होननानै गथ'आ बुंदों। जेरैबायदि आंखौबो बे गथ'आ बुंदों बिदियैनो देरहासार जालांथों बेखौ आं आसा खालामो। आरो इयुनाव मोजाङैनो थाथों, बयनिबो अनसुंथाइ मोन्थों सार मेडाममोननिफ्राय बेखौ आं आर'ज गाबो। गाव रोङाब्लाबो गथ'आ इयुनाव गियानि जानानै थाथोंसै। बिमा बिफाया गोरोन्थि मावदोंमोनब्लाबो गथ'आ इयुनाव भुगिनो नाङाथोंसै। मोजाङै मोजां बिदिनो फरायनानै सानसे समाव सासे गावनि आथिङाव गसंनो हानाय मानसि जाथों बेखौ आं गोबां आर'ज गाबो बिमा जानानै। जाम्बिब्लाबो दा हमनानै ला गथ'आ जेसेबांखिनि पार्सेन्ट लाबोगोन होन्दोंमोन बेसेबांसिमखौ लाबोनो हायासै। अब्लाबो दुखुनि बाथ्राबाबो मा खालामनो, लोगोफोरनि
गेजेराव बिथाङानो थांबायब्ला जेनेबा पास खालामनानै पार्सेन्टेज एसे बुरजा लाखिनो हाबायबा बेखिनियावनो गोजोननाय लानानै गथ'खौ दा बिदिनो बुजायगासिनो दं आरोबाव सेस्था खालाम बेफोरबायदि होननानै आरो मा बाबाया जाम्बि जाम्बा होननानै आंबो जाम्बा जानोसै बेफोरखौ दा सान होननानै आं गथ'खौ बुंगासिनो दङ आरो दायो हमनानै ला रङिया कलेजाव लागोन होनदो राजाया खाथियावबो कलेजा गोबां दं एसे गोजानाव मानो लाखो बेखौबो साननो हागौ सोरबाया मा होनगोन फार्स्ट इयारनिफ्रायनो बेयाव एनसिसि क्लासखौबो लानो हायो गथ'आ माने एनसिसि लानो गोसोथार बेनि थाखायनो माने गोजाननि कलेजखौ सायख'ना जाबाय खिन्थु मोनबाय एप्लाइ खालामदोंमोन राजाया मोनबायावबो माने नामा फैजोबदोंमोन पार्सेन्टआ मोजांनि थाखाय फैदोंमोन खिन्थु इयो खाथियाव लानाय जायासै दायो रङियाखौसो सायख'बाय एक्सेप्ट खालामबाय दायो 9 तारिखआवहा मा होनगोन एडमिसना दोङो 9 तारिखआवहा जों थांगोन आरो बिमा फिसा सानैजोंनो थांगोन आरो थांनानै एडमिसनखौ खालामहैनोसै आरो ओमफ्राय थानाया रुमाव जायो बिजि जायो बेयाव थांखांनानै सारमोनजों रायलायबासो बुंनो हासिगोन आरो दायो थाङाखै नालाय मिन्थिथ'वाखै आरो मायाव थानानै फरायगोन हमनानै ला पिजिफोरावनो थानांगोन बेफोरबायदि हस्टेल गैयानो आरो रङिया कलेजाव बिदि होननानै खोनादों आरो दा बेनो आरो आंनि बुंनांगौ थाबाय आरो बिसोरनि गामिनिबो दं सासे सेक्रेटारि बारग' सेक्रेटारि ना बारग' सेक्रेटारि बिथांबो एसे फंनैसो बुंदो गामिनियानो सासे फंबाय जाहाथे फार्स्ट डिभिजन लानायनि सोमोन्दै खुलुमबाय जोंहा सपन फंबाया खोब मोजाङैनो उथ्रिसार खालामनो हादों 73% लानानै बिथाङा उथ्रिसार जानो हादों दा बिथांखौ सानो जे जाहाथे ओजोंहाय फरायहैनानै मोजाङै मोजां आरो इयुनाव जौगानायजों लोगोसे आरो खोब मोजां पार्सेन्ट लाबोबावनो हाथोंखौ जों आसा खालामो दा जोंहा गामियाबो बिदिनो एरियाबो एसे फिसा हिसाबै आरो दा इसेबां जोंहा बेबायदियाव गिदिर फरायनाय मानसिबो गैया दा बिथांमोनखौनो आसा खालामो जे जोंनि एरियायाव मोजां फरायनानै मोजां माबा मोनसे जागोनखौ आसा खालामो आरो दा आं बेखिनिखौ बुंथ'नानै बिथाङाबो फंनैसो बुंबाय बिथांखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय आं लास्टाव सोंनो नागिरगोन जे मा स्ट्रिमाव लानाय जासिगोन साइन्सआव लागोन साइन्सआव जोंनिफ्राय साबायखर जाहाथे मोजां फरायनानै जाहाथे मोजां मोनसे जाथों होननानै आरो बेयाव फंनैसो बेयावनो बिबुंथिबो लाबाय बिमानिफ्रायबो जथेस्थ' गोजोननाय मोन्दों जोंबो जथेस्थ' गोजोननाय मोन्दों आफादनि जानानै जाहाथे बिदिनो जोंनि बुगिजिलि ओनसोलाव जाहाथे मोजां जाहाथे लाइमोनफोरा ओंखारनो हायो जाहाथे जों डक्टर इन्जिनियार मोननो हाथों बेखिनिखौ आसा खालामो आंनि बे सुंद' ब्लगआ बेयावनो फोजोबनाय जाबाय सेकेन्डारियावबो मोन्दों जों आखा फारिदों जों साधारन भाबै जोंनि आरनायखौ मान बावनायल' नङा जों बेखौनो मिजिं खालामदों जे इयुनावबो आरो फरायनानै आरो बेबायदिनो लेटार लानानै मोजां माने पास खालामनो हायो आरो बेखौसो जोंनिथिंनिफ्राय जों थुलुंगा होनो इस्सा खालामदों मानोना दानि जुगावहा मोजां फरायाब्ला आरो जेबो खामानि जाहैला आरो मोजां पार्सेन्ट लानानैसो पास खालामोब्लासो दायो मोजां कलेजाव मोननायनि राहायाबो दोङो नङाब्लाथ' मोना दायो फार्स्ट आरो सेकेन्डफ्रानो मोजां कलेजाव गाइस दिनै मान बरायनाय हाबाफारिया टटेल 7 जन मान बरायनाय जाबाय बेनि गेजेराव एस सानै आरो SSLCनि साबा आरो माखासे थालांनायफोरखौबो सम सुबिदा नायनानै मान बरायनाय जासिगोन लोगोसे दिनैनि बे हाबाफारि लानायनि थांखियानो जाबाय जाहाथे जोंनि उन्दै फंबाय बिनानावफोरा जाहाथे इन्सपायार जायो बा थुलुंगा मोनो बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों बेखायनो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे अन्नानै आंनि चेनेलखौबो जाहाथे साबस्क्राइब खालामना लादो उनाव बिदिनो जाहाथे मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव आरो थुलुंगा मोनो स' बेखायनो खावलायबाय जाहाथे नोंथांमोना बयबो कपरेट खालामगोन होननानै स' दिनैनि कन्टेन्टआ बेनोसै स' बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग